खुलुमबाय बयखौबो 40 नं रौता बियाबाव बिपिएफनि बिजाथि मानाव गेदेर चरण बर' बिथांखौहाय 40 नं रौता बियाबनि बिजेपिनि सोद्रोमाफोरा हेफाजाब होनानै फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियावहाय देरहासार खालामगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङावहाय खोथा होदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांमोननिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन। मानि थाखाय आरो मा फोरमायनो सानदों? एक्चुअली जोङो बिजेपि हिसाबै जोङो रौता समस्तियाव जों गोबां नारा नाथा नाजादोंमोन जे जोंनि ओनसोलनिफ्रायबो गोबां एक्टिभ वर्कार्सफोर दंमोन। दा बे बिथांमोना जोंखौ लानानै आरो बिराद आसा दंमोन जे जोंनि रौता समस्तियाव सासे बिजेपि केन्डिडेट मोनगोन होननानै। दा बे केन्डिडेटखौ मोनगोन होननानै जों गोबां नारा नाथा नाजाखांसेयावबो लास्ट मुहुर्तआव जितु फार्स्ट लिस्टआवथ' जोंनि बिजेपिनि लिस्टआ रौता समस्तियाव ओंखारनानै फैयासै। जोङो आसा खालामदोंमोन जे जोंनि रौता समस्तियाव फार्स्ट लिस्टआवनो जोङो जोंनि बिजेपिनि केन्डिडेट डिक्लेयार जागोन होननानै। ओमफ्राय बेयाव खिन्थु जों नुनो मोनासै। नुनो मोनैनि कारनावनो जों गोबां सन्देह जाबाय जे बेयाव माबा मोनसे कनस्पिरेसि दं नामा होननानै। दा बेखौ जोङो मिथिनो मोनबाय जे माखासे सिङाव कनस्पिरेसि जानायनि कारनावनो बे टिकेटआ जोंनि रौता समस्तियाव मोनैलाय दा जोङो जोंनि बिस्वनाथ हिसाबैल' नङा बियो, जोङो रौतानि जेसेबांखिनि हाइकामान्डनि मानसिफोर दंमोन बिथांमोना जोंखौ कामान हरबाय जे जोंनि बिजेपि दोलोआ बिपिएफ हान्जाखौनो सापर्ट खालामनांगौ होननानै जोंखौ निर्देश हरनायलाय जों दिनै जोंनि बे जेसेबांखिनि जोंनि हालामाव प्राइमारि लेभेल ब्लक लेभेल बिथांमोनजों जोङो जगाजग जालायनानै जोङो बिथांमोनखौ सापर्ट खालामनोसै होननानै जों थांखि लाबाय। आरो माखासे जोंनि वार्कार्सफ्रा गोबां वार्कार्सफ्रा दिनैनि दिनाव बिपिएफ दोलोआवनो जयनिं जाबाय। बेखिनि गोजोन्थों। आसा होननानै बुङोब्ला जोङो गोबांखौनो बुंनांगोन, मानोना जोंहा सिगां समाव जों जेब्ला बिजेपि खालामदोंमोन अब्ला जोङो बांद्रायखौ जों आसा खालामाखैमोन जे 30% बा 35 बेफोरबायदि पार्सेन्टखौ जों आसा खालामदोंमोन। दा जों जिहेतु बिजेपि आरो बिपिएफजों जयेन्टलि खामानि मावसिगोन अब्ला बिनि डाबल जानांसिगोन। अब्ला जों 75 बा 80खौथ' जों आसा खालामनो हायो आरो जों बांद्रायखौ आसा खालामनानैबो लाब गैया, जिहेतु जों लिगेल पार्सन हिसाबै जों बेखिनिखौ साननानै लायो आरो। बेथ' बिदिनो बुंनांसिगोन, जिहेतु इउपिपिएलनि केन्डिडेट हिसाबै जोंहा निलुत बिथाङा दंमोन। दा बे बिथाङा दिनैनि दिनाव जों नुहुरनायाव जे बिथांमोननि रौता समस्तियाव गावसोरनि ओनसोलावनो गोबां सापर्टार्सफ्रा बिजेपि सापर्ट खालामदोंमोन। दा बे बिथांमोना बिनि इउपिपिएलनिफ्रायनो गानानै बिजेपि जादोंमोन। आरो बे जयेन जाखांनानै दानिया केन्डिडेट मोनखाङैनिलाय बिनि उनाव फ्राय माने बिपिएफआवनो फैनायलाय दा बिथांखौ जों आसा खालामनो हायो जे बिथाङा जेनसिगोन होननानै जों नुहुरनो मोन्दों आरोखि। खैजनसो दिनैनि वार्कारफ्रा जयेन जाफैदों? बेयावथ' जोंना बिस्वनाथ हिसाबै जोंना गोबां वार्कार्सफोर दंमोन। जों खमैबो 559 जनसो जोंना वार्कार्सफोर दंमोन दाखालि जों लिस्टआव। ओमफ्राय बिनिनो दिनैनि दिनाव नैबे बियो सेलेकेटि प्राइमारि आरो ओरै नगदा पार्टनि माखासे दङ। बेयाव गासै 84 जना दिनै जयनिं जाबाय आरो माखासे गोबां फैनांगौ दंमोन। दा बिथांमोना बुंदों जे थांलाय फैलायनि खारनाव माने जोङो मोनसे जायगायावनो जयेन जाला, जोङो सुबा जयनिं हाबाफारि दंखायो होननानै बुंनायलाय बिथांमोना बे सुबा जयनिं जासिगोन आरोखि। बिटिआर गोदाननि गामि सोसनजानाय हिसाबै बेवहाय इउपिपिएलआ गोहोम खोलैगोन नामा? बिदिथ' जोङो नुनो मोनाखै, जिहेतु जोङो इउपिपिएलआ जे बे ओनसोलखौ सोसनदों होननानै जोंथ' बुंनो हाया। मानोना बेयाव खामानि मावग्रा आरो बेखौ ओनसोलखौ सोसननायनि मेन खामानि मावग्रा हिसाबै जों बिजेपि सरकारखौनो जों नुहुरनो मोन्दों। जे जों बेनिखायनो जों बिजेपिखौ सापर्ट खालामदोंमोन, जे जोंहा आसा दंमोन आरो जे बिजेपिआनो मोनफ्रोमबो बर'नि जेंनाफोरखौ सुस्रांबोदों। बे हिसाबैनो जों बिजेपिखौ आसा खालामदोंमोन। दा बे सोसननायावबो बिजेपिनिनो गोबां बिहोमा दङ आरो जोंनि रायजो राजाफ्राबो गोजोननाय दङ। मानोना बिथांमोना रायजो राजाफ्रानो दिनैनि दिनाव जोङो राजा लामा जथेदोंमोन, सान्दुं अखा नेवसिनानै जोङो बड'लेण्ड डिमान्ड खालामदोंमोन। बे डिमान्ड खालामनायनि उनाव जोङो बिटिआर मोननो हानायाव साफ्रोमबो रायजो राजानि जितु डिमान्ड बेखौ डिमान्डखौ मोननानै गोजोननाय दङ आरोखि।
সাংগ্ৰাঙে আমাৰ লগত মোৰ লগত ডাইৰেক্ট এনেকুৱা যোগাযোগ কৰা নাই আমাৰ দলৰ মানুহ লগত যোগাযোগ কৰিছে মই গম পাইছো মুঠতে সাংগ্ৰাঙে আমাক সাপোর্ট কৰিলে আমাৰ কাৰণে ওয়েলকাম জনাইছো আৰু আমি নিশ্চয় সাংগ্ৰাঙে যদি আমাক এনেকুৱা সহায় কৰে আমি 100% আৰু বেছি বেয়াকে খাম্পা হাৰিব পাৰিব তাৰমানে 10,000 মান ডিফাৰেন্সত আমি হাৰাব পাৰিব এতিয়া আমাৰ মাৰ্জিনটো আছে 5-6,000 ডিফাৰেন্স খাম্পাটো আমাৰ লগতে 5-6,000 ডিফাৰেন্সত হাৰি আছে এতিয়া সাংগ্ৰাঙে যদি সঁচাকৈ খোৱা নিচিনা আমাক যদি সহায় কৰে তেতিয়াহ'লে সেই 15,000 10,000 ডিফাৰেন্সত খাম্পাই হাৰিব কালি জয়ন্ত